जाय आठजनिया बिथांमोननि बेल पिटिशना फावसायबाय थादोंमोन, नाथाय गाबोन हरखाबै गाबोन 24 थारिखआव जागोन होननानै बिथांमोननि खबरखौ मोननाय जायो। आरो बिथांमोननि बेल पिटिशननि थारिखआ गाबोन जाहाथे आरो फावसायबावा बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय आसा खालामदों। मानो होनोबा बिथांमोननि बिसारा 1 नाम्बारनिफ्राय 7 नाम्बार खथायाव बिजिरसालियाव बिजिर जासिगोन। गिबियावनो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव हरखाबै गाबोननि समाव इसोरनि खाथियाव आरज गाबगोन होननानै आसा खालामो। मानो होनोबा जाय बिर जोहोलावफोरनि बेल पिटिशना बिथांमोननि बिसारा थारिखनिफ्राय फावसायबाय थानायखौ जों खोनानो मोनो। गाबोननि समाव बिथांमोननि बिसारा जागोन होननानै खोनानो मोनो। बिथांमोना जोबोद आसा खालामदों जोबथेसालि सिंनिफ्राय गाबोननि बिसारा मोजाङै रायजो राजाफोरनि इसोरनि खाथियाव आरज गाबनायजों गाबोननि बिसारा मोजाङै बिजिरजागोन बा गाबोननि थारिखआ फावसायनाय नङा होननानै बिथांमोना आसा खालामो। जाय गोजौ बिजिरसालि गिबि बिथांमोननि बिसारखौ जाय गेदेरमाया खोनासङा, बिथांमोननि बिसारखौ टेबोलाव सावरायनाय जायाखै। जाय गेदेरमाया बेसेबांबा समनिफ्राय बिथांमोननि बिसारखौ खोनासङा बिसारखौ बिसार बायदि गनायनानै बिसार खालामाखै। गावनि समखौ फावसायलांबाय थानाय बेल पिटिशनखौ डेटखौ फावसायबाय थानायखौ मोननानै बिथांमोना जोबोद दुखु मोनदोंमोन। नाथाय सिगांनि जाय गोजौ बिजिरसालिनि बिजिरगिरिया गावनि मासिनिफ्राय गुबुनाव थांबाय होननानै खोनायो। जाय बिथांमोननि बिसारखौ बिथांमोननि दायखौ बिजिरनो थाखाय गुबुन गेदेरमा फैबाय होननानै आसा खालामो। जाय गेदेरमा बिजिरसालियाव बिथांमोननि दायखौ बिजिरनो थाखाय जाय टेबोलाव जिरायगोन, बिथांखौ गोदान हिसाबै बा बिथांमोननि बिसारखौ बिजिरनो थाखाय जाय टेबोलाव जिरायगोन, बिथाङा गोदान आरो बिथाङा बिथांमोननि बिसारखौ बिजिरनो थाखाय टेबोलाव फार्स्ट जिरायगोन होननानै आसा खालामदों। बिनिखायनो बिथांनि बिसारा जोबोद मोजां जागोन होननानै बिथांमोना आसा खालामदों। आरो जोंनि बर'नि गोहो खुंथायाव थानाय गेदेरमा सारमोननि खावलायनाय बिथांमोननि हेफाजाब मददाव गाबोननि आठजनियानि हियारिंआ जाहाथे आरो डेटआ फावसायबावनाय नङा होननानै बिथांमोना आसा खालामो। जोबोद गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव इसोरनि खाथियाव आरज गाबगोन होननानै बिथांमोना आसा खालामदों। बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय जाय गोजौ बिजिरसालिनि सिगांनि जाय गेदेरमाया बिथांमोननि दायखौ बिजिरा बिथांमोननि दायखौ खोनासङा गावनि मासिनिफ्राय गुबुन मासियाव थांबाय होननानै खोनायो। जाय बिथांमोननि दायखौ बिथांमोननि बिसारखौ गोदान टेबोलाव सावरायनो थाखाय गेदेरमा जाय गेदेरमाया गोदानै टेबोलाव जिरायफैदों होननानै खोनानो मोनो।